बे आयेन गैयि खामानिखौ मानो मावनो बिटिसिआ? कलि মজাবাৰী মাটি মুক্ত কৰক। মুক্ত কৰক, মুক্ত কৰক। ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকৰ পৰা বেদখলকাৰীসকলক উচ্ছেদ কৰক। উচ্ছেদ কৰক, উচ্ছেদ কৰক। বেদখলী মোজাবাৰীৰ মাটি মুক্ত কৰক। মুক্ত কৰক, মুক্ত কৰক। ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকৰ পৰা বেদখলকাৰীসকলক উচ্ছেদ কৰক। উচ্ছেদ কৰক, উচ্ছেদ কৰক। মোজাবাৰীनि हाखौ बेदखलकारिनिफ्राय उदां खालाम। उदां खालाम, उदां खालाम। मोजाबारिनि हाखौ बेदखलकारिनिफ्राय उदां खालाम। उदां खालाम, उदां खालाम। मोजाबारिनि हाया जोंनिसो। जोंनिसो, जोंनिसो। मोजाबारिनि हाया जोंनिसो। जोंनिसो, जोंनिसो। बेदखलकारि मोजाबारि माटी मुक्त करक। मुक्त কৰक, मुक्त কৰक। दिनै बे मजाबारिनि रायजो राजाफोर, ओमफ्राय आंनि लोगो जोंहा सिनियर सिटिजेन फरामनि जेनेरेल सेक्रेटारि अमरसिं ब्रह्म, दा जों जयैनो बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबदों आरो बे मजाबारिनि जेनाखि एनक्र'सार जानाय, बे मजाबारियाव जेसेबां एनक्र'स जानाय बेखौ माने होखारजोबनानै मजाबारिनि जानाखि असे बिगोमाफोर, बे असे बिगोमाफोरनो हाखौ गथायना होनांगौ होननानै जोङो दिनैबो आरोबाव रायलायफैबावदों बिटिसिआव। दिनैनि बाथ्रा नङा, जों रायलायनाया बिराद गोबावसै। दा बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम फेरेंगा बसुमतारिया जावले जावले खोथा होदोंमोन जे थाबैनो बे हाखौ नोंसोरनो हगारना होनाय जासिगोन होननानै। आरो अलरेडि मजाबारियाव जायनाखि इलिगेल भाबै दखल खालामनानै दं, बिसोरखौ गुबुन जायगायाव थानायनि बेब'स्था खालामगासिनो दङ होननानै बिथाङा बुंबाय थादों। खिन्थु जों बिथांमोननि बाथ्राखौ लामा नायै नायै दिनै बोथोरा बारलांगासिनो दङ, गोबाव सम जाबाय। खिन्थु जों दा नुबाय जे बिथांमोना मावनायनि मोनसे लाहार फाहार खालामनायखौ जों दा नुवाखै, ओरैनो खुगाजों बुंगासिनो दं। दा दिनै जों प्रिन्सिपाल सेक्रेटारिजोंबो रोखा रोखा रायलायबोबावबाय। बिथाङा दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंखौ बुंदों जे दाथ' मावनायनि सम्भाबना खमसै, दा 2-3 मासोआ नोंसोर नेबावनांसिगोन, बिदि बाथ्राखौ बुंदों। थारमाने इलेकसनखौ टारगेट खालामनानै बिथांमोना बुंदों, इलेकसन खाथियाव मावनो हानाय नङा, बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों। दा फेरेंगा बिथाङा जोंनो जेखौ खोथा बायदोंमोन मावगोन मावगोन होननानै, दा बे मावैया खोब दुखुनांथाव। दिनै बिथांमोना गावनि असे बर' फिसाफोरनि जायनाखि दुखु दाहा, बे समाव एसेबो सहाय होनो हाया। बिसोरो मालायनोबा दिनै हा होयो। दाथ' जोंनि हिसाब मोनगासिनो दं, दिनै बे सिडली जायनाखि सार्कोल अफिस बेंटल आन्दाराव, दा बे बेंटल आन्दाराव जेसेबांबा बुरजा दिनै माने गभर्नमेन्ट खास लेन्डआव नान ट्राइबेल मानसिनो हा होदों। दा बेयाव जोङो हिसाब मोननाय बादिब्ला बेयाव गासै माने 54था फेमिलि बेनो हा होदों, जेराव बिसोर थानो मोना। गभर्नमेन्ट खास हायाव बोरै नान ट्राइबेल मानसिनो हा होनो फालाय? आरो बिटिसियावथ' बिदि मोना। दा बे नियम गैयैखौ नियम खालामनानै बिसोर होदों दिनै। दा बेखौबो खालामनो हायो बिसोरो, खिन्थु गावनि असे मानसिनो दिनै माने गावनि हाखौ होनो हाया। दा मजाबारि गामिया दिनै बेसेबांबा गोबावनिफ्राय बे जायगायाव खाजोना होगासिनो दङ। गावनि हायाव दिनै बिसोर थानो मोनाखै, अथ'स बोसोरै बोसोरै बिसोर खाजोना होबाय थायो। बिसोरो माने रेभिनिउ लायो बे बर'फोरनिफ्राय, बिटिसिया खाजोना लायो। दा खिन्थु बिसोरखौ थानो होआखै आरो बे गुबुन हारिखौ होखाराखै बिसोरो होखारनो थिनब्लाबो। दा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा! बेबायदि खामानिखौ मानो मावबाय थादों? मानो जोंनि गावनि असे फिसाखौ मानो नोजोर होनो रोङाखै? बेखायनो जों दिनै लास्ट माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंबावबाय जे बे रोखोम खालामोब्ला जोङो इमिडियेटलि जोङो बे नोंसिनि गभर्नमेन्टनि बेरेखा जों आन्दलन खालामनो गोनां जासिगोन। जोङो थाबनो संग्राम खालामगोन, धर्ना थरना जों होसिगोन। आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जाबाय। जोंखौ जावले जावले बिथांमोना थगायगासिनो दङ जे होखारसिगोन, होखारसिगोन होनना बुंगासिनो दङ। जों हा नागिरगासिनो दङ, बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ। दा बाथ्राया नैबो सैथो जे खुनु बेल्ट ब्लकनि जायनाखि एनक्र'चार्सफोर, बेल्ट ब्लकआव थानाय एनक्र'चार्सफोरखौ खुनु बबेबा जायगायाव दोनहैनायनि गभर्नमेन्टआ बे रोखोम पलिसि लानायनि बाथ्रा थानो नाङा। बिसोर बबेनिफ्राय फैदों, बे जायगायाव बिसोर थांफिननांगौ। बिसोरखौ जों आलासि बायदि बेखौ बेबहार खालामनो मोना। बिसोरनो जों जे बे माने थानायनि बेबस्था खालामफिननाय अबे आयेनाव दं फालाय? बेथ' खुनु आयेनाव गैया। बिसोर जे जायगानिफ्राय फैदों, बे जायगायाव थांफिन, बेसो। आरो बेखौ जों आलासि बायदि एखेबारे बेयाव थानो होबाय, जानो होबाय, बिरादनो बिराद गोबाव बे हाखौ बिसोर दखल खालामना लाबाय। बे जायगायाव बिराद माने बिसोरो माने खामायबाय, बिसोरो धोन दौलत सोरजिना लाबाय। आरो दिनै बिनि उनावबो जुदि बिसोरनो जुदि आरो गुबुनाव जुदि हा नागिरना होनांगौब्ला, बे आयेन गैयि खामानिखौ मानो मावनो बिटिसिआ? खामानिखौ मानो मावो फालाय? बिसोरो मोजां थांनो नागिरदोंबा थांथों थाबनो, आरो थाङाबा इभिकसन खालामना होखारनांगौ। दा दिनै सारा माने आसामावनो दिनै गोबां जायगायावनो एनक्र'चारफोरखौ होखारगासिनो दं। जोंनावल' मानो होखाराखै? जोंनाव मानो होखाराखै? दिनै सत्र जायनाखि सत्रनि हा, बे सत्रनि हायाव जे गुबुनफ्रा। हा हादों, बेखौ आसाम गभर्नमेन्टआ मालाय उद्धार खालामना होदों थाबनो। दा जोंनिया मानो गावनि हाखौ उद्धार खालामनो हाया? आरो इतिमধ্যे जोंना हाइकर्टआवबो अर्डार होखाबाय, हाइकर्टआवबो अर्डार होबाय जे बिटिसिआव इसिबां माने एनक्रचार दं, बिसोर होखारजोबनांगौ। आरो आसामाव इसिबां एनक्रचार दं, बेखौ होखारजोबनांगौ। खिन्थु जोंना बिटिसिनि नेताफ्रा जोंना लरिनानै मावा। होमबा मारै जानांगौ बियो? जों हानि थाखाय जुद्ध नांदों, हानि थाखाय जों जुजिदों, हानि थाखाय जिउ गारदों। दिनै बे जुजिनायनि गेजेरजों दिनै बिटिसि मोनदों। आरो बे बिटिसि सरकारा जोंना जुदि गावनि हाखौनो उद्धार खालामनो जुदि एसेबो नाजायाब्ला, होमब्ला जोंनि हाखौ सोर उद्धार खालामबावगोन? जों बहा थांबावनो? जों गोरिब गुन्द्रा बहा थांबावनो? दिनै गावनि हाखौ दिनै सेयै सेयै मालायनो हगारगासिनो दं। दिनै गावनि फिसाफोरखौ होखारगासिनो दं न' बां सावनानै। दा बेबायदिजों बोरै जानो फालाय? ओंखायनो जों इमिडियेट, दाबो टाइम दं। इलेक्सना देरसिन नङा, बे जाथिनि समयसाया देरसिन। ओंखायनो जाथिनि समयसाखौ माने गुरुत्थ' होनानै दाबो टाइम दं, थाबनो बे जाखिनि एनक्रचार दं इलिगेल भाबै ट्राइबेल बेल्टखौ बिसोर होखारनांगौ, जों दाबि खालामो।